खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। MLA लरेन्स इस्लारिया लावरियापारायाव ट्रेन आरो बालाजान थिनालियाव लामा लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होदों। बिथाङा बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे फोरमायथिदों दि थांनाय 17 बोसोर सोरखार सालायनायाव BPF दोलोआ आंनि गामिखौ जौगानायनि थाखाय जेबो रोखोमनि खामानि मावनानै होआखैमोन, जायनि जाहोनाव गामिनि सुबुंफोरा हान्था मेला खालामनाय आरो थांलाय फैलाय खालामनो जोबोर उसुबिदा जायोमोन। बिथांमोना जेराव जेराव एबसुनि दैदेनगिरिफोर दङ, हेंथा दोलोनि लिडारफोर दङ, बेफोरबायदि जायगायाव बिथांमोना हानि पाट्टाबो रानाखै आरो जौगानायनि हाबाबो मावाखै। दिनै जोंनि UPPL सोरखारा बिथांमोना राननानै होयै हानि पाट्टाफोरखौ राननानै होदों आरो लामा दालां गासिबो बानायदों। बेखायनो फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव जाहाथे रायजो राजाफ्रा UPPL दोलोखौनो मदद होयो, बेनि थाखाय खावलायदों MLA लरेन्स इस्लारिया। सथियायाव मासे हाग्रानि मैदेरनि गोथै स' बोखांनो हादों। सथियानि उपर गरपाल मुंनि गामिनि माइ फोथाराव गामिनि रायजो राजाफ्रा बोखांनो हादों बे गोथै मैदेरखौ। काजिरङा नेशनेल पार्कनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मासे मैदेरा हरखाबै थैनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों। रिपर्टनि बादिब्ला गामिनि रायजो राजाफ्रा मैया फुंनि समाव हाग्रानि मैदेरनि गोथै सह'खौ नुसनदोंमोन आरो बेनि उनावनो रायजोफ्रा बेनि बागै हाग्रानि मावथिफोरनो खौरां हरो आरो खौरां मोननाय लोगो लोगोनो हाग्रा बिफाननि मावथिफ्रा बै जायगायाव थांनानै गोथैखौ बोखांहैयो आरो थैनायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरनायखौ जागायजेनो। जनाय पुलिसआ फालांगिरिजों लोगोसे मैदेरनि हाथाइखौ बोखांनो हादों। आसाम अरुणाचल सिमायाव हाग्रानि जुनारनि अंग फालांगि खालामखुमाबाय थानाय जाथाय जाफ्लेबाय थानाय समावनो आन्दोआरि खौरांनि सायाव बिथा खालामनानै जनाय पुलिसआ मोनसे अपारेसन खालामदोंमोन आरो बे अपारेसनाव गंसे AA06B9626 मारुति एल्ट' कारखौ संदाननायनि गेजेरजों जनायनि सिगायाव फाननो लाबोनाय समावनो मैदेरनि थनै हाथाइजों लोगोसे मिलनपुरनि थागिबि दिनेश बुगु मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो। रेलगारिनि सौग्रावनायाव फिन आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गवालपारानि दुधनियाव रेलनि सौग्रावनायाव सासे फोरोंगिरिनि जिउ खहा जायो। मुङा हिरण्य नाथ होननानै सिनायथिनो हादों। गवालपारानि कृष्णाय रेल लामायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। जाथाय जानाय उनाव पुलिसआ जिउ खहा जानाय सुबुंनि थुख्रा थुख्रि जानाय सोलेरफोरखौ बोखांनाय खामानिखौ जागायजेनो। पुलिसनि मोनसे हानजाया धुबुरीनि तामारखट मुंनि ओनसोलाव मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों बरखसुवा गामियाव सन्तोष कुमार रायनि नखराव सिग्रोमनानै गासै 100था ड्राग्सजों आबुं कन्टेनारफोरखौ बोखांनो हायो आरो बेजों लोगोसेनो सन्तोषजों लोगोसे बिनि फिसाज्ला नित्यानन्द रायखौबो हमदों पुलिसआ। बेनि अनगायैबो 127 ग्राम ब्राउन सुगार, 2 मबाइल फन आरो गंसे बाइक गारिखौबो बोखांनो हाबावो पुलिसआ। काछारनि जगदीशपुराव सासे बिहामजोखौ बुथारनायनि सन्देह। जिउ खहा जानाय बिहामजोआ रेशमा बेगम। मिथिनो हानाय बादिब्ला रेशमा बेगमखौ फिसायनि नखरनि सोद्रोमाफ्रा जोथोबखौ लानानै सानफ्रोमबो असान्ति खालामबाय थायोमोन, जेराव बे जाथायखौ लानानै रेशमा बेगमनि नखरनि सुबुंफोरा जोथोबनि थाखाय बुथारनायनि सन्देह खालामदों। जाथायखौ लानानै बुथारनायनि सन्देहआव फिसाय आरो बिफाखौ पुलिसआ केस होनायनि उनाव एरेस्ट खालामदोंमोनब्लाबो बिफाखौ हगारनानै फिसायखौल' हमदों। बेखौ लानानै दायो नखरनि सोद्रोमाफ्रा पुलिसखौ रां लानानै हगारनानै होनायनि सन्देह खालामदों आरो दायनिगिरिफोरखौ हमनानै साजा होआब्ला गोख्रों सोमावसारगोन होननानै अजद दैखांदों नखरनि सोद्रोमाफ्रा। गहपुरनि गोबां गामिफोरा बिटिआरआव सोसनजानायनि उनावनो प्रमद बर'आ खामानि मावनायखौ जागायजेनदों गहपुर हालामाव। मैयानि सानाव बिटिआरनि फरायसालि लुनाय, बिटिआरनि फरायसाफोरखौ गोहो होनाय, बिटिआरआव सोलोंथाइ बिटिआरनि सानज'थाइखौ जौगाहोनो थाखाय सोलिबाय थानाय बावसोमनायनि बाहागो महरै मैया गहपुर बर' जौसिन गेजेर फरायसालि लुफुंनायजों लोगोसे सनापुर बर' जौसिन गेजेर फरायसालिनि फाहामनाय आरो फोसाबनाय मावथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों प्रमद बर' बिथाङा। गवालपारा जिल्लानि रक्सेनि रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव सोलिगासिनो दङ इभिक्सन खालामनाया। बुलडुजार लागायनानै फारसेनिफ्राय सिफायनानै होदों आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि न' बांफोरखौ। गवालपारा जिल्ला खुंथाया पाइकान रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव इभिक्सन खालामनायनि उनाव मैया रक्सेनि रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव इभिक्सन खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला मैया फुंनि 9 बाजिनिफ्राय गवालपारा जिल्ला खुंथाया रक्सेनि रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै दखल खालामनाय न'फोरखौ सिफायनानै होखारदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।